और बहुत खुश दिनै है हाय कि आज हमारे फाउंडर्स दी एन मोनसे NGO नि थैंक यू सो मच नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे रौमारि उदांस्रि जे देरा बिथांमोननि बेयो मोनसे हेडक्वार्टार बेवहाय दी एन बिथांमोनहा बे अर्गानाइजेशननि 22थि मोनसे गायसनथाइ सान बेखौ बिथांमोनहा दिनै गाजा गोमजायै बेवहाय फालिदों आरो हाबाफारि बायदियै जोंखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायनाय बायदियै बेवहाय जोंनो मोनसे हाबाफारि जे गोजोन खौसेथि आरो गोरोबलायनायनि मोनसे बिलुन बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोंखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना हांख्राय हरदों आरो जोङो बाहाय बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ एसे बावैसो सिगां जोङो मावफुंनो हाबाय आरो बेवहाय बाहागो लाफैनानै खूब गोजोननाय मोनदों जे दी एन मोनसे बे NGO अर्गानाइजेशना थांनाय 2000 मायथाइयाव बियो गायसनजादोंमोन आरो बे NGOआ फैयै फैयै दिनै 25 बोसोराव बियो आगान होबाय आरो बे 25 बोसोर गोलाव जार्नियाव बिथांमोनहा जोंनि बे ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिथिंखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा माखासे प्रजेक्ट लानानै जोंनि ओनसोलफोराव बिथांमोनहा खामानि मावबाय थादों जेरै सोलोंथाइखौ बिथा खालामनानै जेरै बिथांमोना चाइल्ड प्रटेक्शन बेखौ बिथा खालामनानै वुमेन एम्पावारमेन्ट आरो हारिमु आरो जोंनि माखासे लाइभलिहुड बै बिथिंफोरखौ बिथांमोना नोजोर बोनानै बिथांमोना खामानि मावबाय थादों आरो जोङो मिथिगौ जे दिनै जे बे मोनसे NGO अर्गानाइजेशन बिथांमोननि माखासे डेडिकेशन आरो बिथांमोना मेंनाय गैया बानाय गैया खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि बे गोदोसोनानै थानाय माखासे जोंनि ओनसोलफोरा जेरैबायदि जोङो जिखिनि मोनसे सुबिदा बा जेरैबायदि जोङो मोनसे जौगानांगौमोन जोङो जौगानो हायैयाव जोङो माखासे माने गोदोसोनानै दङमोन नाथाय बैफोर ओनसोलफोराव बिथांमोना माखासे मा होनदों मिशन लानानै माखासे बिथांमोना मा होनदों खामानिफोरखौ लानानै बिथांमोना खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै समाजखौ दिनै जोंनि माखासे फरायसाफोरखौ दिनै जोंनि माखासे जोंनि व्यक्तिफोरखौ बिथांमोना गोजौ जोंनि समाज फारसे लानानै थांनांगौनि थाखाय दिनै बिथांमोना खामानि मावबाय थादों आरो बे 25 बोसोराव बिथांमोना जेखिनि खामानि मावबाय बिनि गेजेरजों जों बुंनो हायो जे जोंनि ओनसोलाव बे बिथांमोननि बे बिहोमानि गेजेरजों एसेबाबो जोङो जौगानो हादों आरो जोङो माखासे बिथांमोननि गेजेरजों जोंनि समाजाव जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जोंनि बे हालामाव माखासे जोङो बिहोमाखौ जोङो मोननो हादों आरो आं आसा खालामगोन फैबाय थानाय गोलाव सम बिथांमोनहा बेबायदि माखासे थांखि आरो बिथांखि लानानै जुदि खामानि मावलांबाय थायोबा निश्चय बिथांमोननि दी एन बे मोनसे NGO निफ्राय जोंनि समाजा जोंनि बे हालामाव गुबुन गुबुन जाति हारि जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जोंनि हारिमु बिथिङाव जोंनि समाज बिथिङाव जोङो निश्चय माखासे जोङो मा होनदों जौगानाय बा जोंनि माखासे एवारनेस सांग्रांथि बेखौ जोङो मोननो हागोन बेखायनो जोङो बिथांमोनखौ मोजां मोनदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जों चिरां जिल्ला हिसाबैबो जोङो माखासे समाव बिथांमोनजों जोङो सोलोंथाइ बिथिङाव जिहेथु बिथांमोनाबो समाजनि मोनसे खामानि मावग्रा मोनसे NGO जोङो बिथांमोनजों माखासे समाव जोङो सोलोंथाइ बिथिङाव बा जोंनि हारिमु बिथिङाव खामानि मावनायाव जों मालाबा बिथांमोनजों जोङो एखेलगे जोङो लोगो मोनलायनानै जों मालाबा खामानि मावदों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोनाबो बे गावसोरनि मोनसे मिशन गावसोरनि भिजनखौ लानानै जोंनि ओनसोलनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हाथों बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैनायनि गेजेरजों आङो कामना खालामगोन आङो बिथांमोननिसिम आङो बोर सारस्रिगोन जाहाथे मोनसे पजिटिभ डाइरेक्सननि गेजेरजों मोनसे गोथों मोनसे लामाजों जोंनि समाजखौ लानानै थांनांगौनि थाखाय जोंनि फरायसाफोरखौ लानानै थांनांगौनि थाखाय जोंनि इयुथ्स जोंनि लाइमोनफोरखौ लानानै थांनांगौनि थाखाय बिथांमोना जाहाथे खामानि मावलांबाय थानो हायो बेखिनिखौ आङो दिनै बे 25थि मोनसे दी एन नि मोनसे गायसनथाइ सान बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि गेजेरजों आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेरजों आङो फोरमायथिबाय गोजोन्थों।